Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube channel आव बरायबाय। ओमफ्राय नोंथांमोनखौ फिन आरोबाव गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोनथिखाबाय जानांगौ थाबनाय एबा थाथारनानै भिडिअ नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर दिनै आं नोंथांमोनसिम मोनसे भिडिअ लाना फैदों। बे भिडिअ जाहैबाय लोगोफोर नोंथांमोना सोरबा नुखाबाय जानांगौ ओमफ्राय बे भिडिअआ मा होनना बुङोब्ला आं नोंथांमोननो खिथासै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायला आं बै जेनोखि नैबे भिडिअखौ दा लास्टआव होनो हागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय जाबाय ओमफ्राय आं बे भिडिअनि सायाव फंनैसो आंनि साइडनिफ्राय बुंग्रोनो सानदों ओमफ्राय बे भिडिअआ जाहैबाय लोगोफोर जोंनियाथ' दा गोबांथार सुबुङा जोंनि बर' मानसिफ्राहाय गुबुन हारियाव गावनि न'खरखौ खांनो थाखाय खामानि मावहैना गोबांथार दं हिनजावनि हौवानि गोबांथार दं आरोना ओमफ्राय बेनि गेजेराव मा जायो खायसे हिनजावफ्रा ओरैबायदि जायोना मा होनो गुबुन रायजोआव खामानि मावहैनानै जों मा गुबुन हारिनि सुबुं मानसिफोरजोंहाय मा होनो गाज्रि आखु एबा गाज्रि दान्दा लाहैनो हमो आरोना ओमफ्राय बैफोरबायदि सुबुंनि थाखायनो जाय सासे सुबुंनि थाखायनो जों गासै जेसेबांनाखि गुबुन जायगायाव जेसेबांनाखि जोंनि बर' आइजो एबा बर' हिनजावफोर खामानि मावनो थाहैदों बैसोरबो नैबे सासेनि थाखायनो बयबो नाम गाज्रि मुं मोनफायो आरो बेनि थाखायनो जाहाथे बिथांमोना खामानि मावनो थांदों न'खरखौ सामलायनो एबा फैसा रां आरजिनो थाखाय बयबो खामानि मावनो थांदों बेवहाय खिन्थु नैबे साफा सानैनि थाखायनो गासिबो सुबुंखौहाय गाज्रि नामाव खोख्लैफायो आरोना गावसोरबो गाज्रि जाबाय ओमफ्राय मालायखौबो गाज्रि मुं खोख्लैबाय आरोना जोंनि ओरैजायनि मानसिया सानसै मा गुबुन जायगायाव थाहैग्रा जोंनि बर' हिनजावफ्रा मोजां नङा गाज्रि आखुनि बांसिन बेफोरबायदि मानसियासो गुबुन जायगायाव थांना थाहैयो मायो बैफोरबायदि बुंजानाय जायो आरोना नङै मानसिफ्राबो बेनिखायनो जाय बैफोरबायदि आखुनि अननानै जाहाथे बेबायदि दाजा नोंस्राबो बांसिनानो जोंना बर' सिख्लाबो दं ओमफ्राय हाबा जाखानायफोरबो थाङो सोरबा फेमिलि थाङो गावबागाव न'खरखौ जौगाहोनो थाखाय ओमफ्राय बैफोर जाय बेफोरबायदि आखुनि मानसि नङा बैफोराबो नोंथांमोननि थाखायनो जाय सासे सुबुङा बेफोरबायदि गाज्रि खामानियाव थांनायनि थाखायनो गासिबो सुबुङा गाज्रि मुं मोनो आरो अननानै बेनिखायनो जाहाथे नोंसोर रां खामायनो थांदों रांखौ आरजि खिन्थु गाज्रि आखलजों नङा मोजांजों खामाय नोंसोर कम्पानियाव मावहैदों कम्पानियाव मावनानै रां खामाय जों न'खरसेनि सानै मानसिया सानैबो रां खामायोबा न'खर जौगानायाव बेसेबां टाइम नांगौ बे आरोना खोथाया ओमफ्राय जेनोखि जोंनि बर' हौवाजों गोसथोलायनायबाबो अरजाया आरो गोसथोलायनो जोंहा राइट्स दं जोंहा बर'जों बर' लालायनायनि ओमफ्राय खिन्थु बेनिया मोनसे आं भिडिअ नुनायाव बांगाल हौवाजों अपेन लाइन मारिदों आरोना ओमफ्राय भिडिअआथ' बारा गोलाव नङा खिन्थु मा जायो बेखौथ' बुंनो हाला खिन्थु आं नैबे ससे भिडिअखौ लानानै नोंथांमोननिसिम नैबे भिडिअखौ शेयार खालामनाय जाबाय ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनदों नोंथांमोनाबो कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय आरोना लोगोफोर आं बुंनाय खोथाफ्रा सैथो जागोन ना जायाखै सैथो नङा सासे गाज्रि मावबानो जेनोखि जोंनि ग्रुपआव 10 जन दं बे 10 जनाव सासेयासो दाय मावदों खिन्थु सासेल' दाय मावनायावनो बै 10 जनाव सासे दाय मावबाय खिन्थु बै 9 जन लोगोफ्राबो सासेनि थाखायनो मा होनो ना मोनगोन आरो नोंसोरबो दंफायोमोन नोंथांमोनाबो बेजों सापर्ट बेफोरबायदि जायो आरोना बेनिखायनो अननानै जाहाथे गुबुन जायगायाव खामानि मावनो थांदों खामानि माव रां आरजि न'खरखौ जौगाहो आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ नायना लाबानो जाबाय ओमफ्राय बेखौ नायखांनायबानो भिडिअखौ फोजोबसिगोन आरोना लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय थाबै लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव जिखुनु नैबे भिडिअखौ नायना लाग्रोदो बिसोरबायदि बर' आइजोफोरा गोजान जायगायाव खामानि मावनो फैनानै दिनै सासे सानैनि नामावहाय गासैबो गाज्रि मोनजानाय जाबाय जों गोजानाव खस्थ' मावनानै जाफैग्राफोराबो बिसोरबायदि सानजानाय गोनां जाबाय बर' हिनजाव आइजो जानानै बिमा माहारि जानानै दिनै हनै गुबुन हारिनि बांगाल हौवाफोरजोंसो लाइन लाग्रा जाबाय बाबा बिनिखायनो जोंखौबो सानो गोजानाव मावग्रा हिनजावफोरा गासैबो गाज्रि होननानै नाथाय गासैबो गाज्रि जाजोबनो हाया बिसोरनि थाखायनो नामाव मोनफानाय जायो आरो बेनिखायनो नुबानो बेबायदि मानसिफोरखौ शेयार खालामनांगौ